রঞ্জিত বসুমতারি জিন্দাবাদ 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 রঞ্জিত বসুমতারি জিন্দাবাদ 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 প্রমোদ বড়ুয়া জিন্দাবাদ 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 जोंनि दोलोआ मोनफ्रोमबो बियाबावनो नमिनेशन बिलाइखौ गथायबाय। आंबो मानाव लिडारशिप बिथां प्रमोद बर'नि जोंनि हाइकमान्डनि अननाय आरो बिथांनि आशीर्बादजों मोननै बियाबाव दिनै जोंनि 14 नं निसिमा बियाब आरो 11 नं जोंनि बावगुनि बियाबाव आंबो नमिनेशन साबमिट होनो हाबाय। बे मोनसे खोब गिदिर साक्सेसफुल खामानि। जेरै मानसिफ्रा मेट्रिक होनो थांबा हाखु दाखु मोनसे खामानियाव सांग्रां जानानै थांनाय बायदि नमिनेशन बिलाइ गथायनाया बेफोरबायदिनो हाबाफारि। 40तानि गेजेराव 32ताखौ जों देरहागोन। गणतन्त्र हिसाबै जोंनो मा होनो अपोजिशननि गोनांथिखाय हाग्रामानो जोङो मोनबा देरहाहोनो नागिरदों। मानोना जोंनो अपोजिशनखौबो नांगौ जायो। अपोजिशन गैयाबा गणतन्त्र जाया। आरो मोनथामखौ जोङो गुबुन गुबुन दलनो देरहाहोगोन जायखौ जोङो गोसो जायो बेखौनो जों बासि देरहाहोनो हायो। हेलिकप्टारनि मोनसे इउपिपिएलनियाव माब्ला लागोन? हेलिकप्टार लानाय लायैया गेदेर खोथा नङा। जोंनि खोथाया जादों हाग्रामाया जे थांनाय 17 बोसोरनि सासन कालाव 3,000 कोटि जाख्ल'दोंमोन, बेनो बिथांनि दिनैनि हेलिकप्टार सालायनायनि मोनसे फोरमान। गतिके 22 कोटि गारनानै बिथाङा हा फानदों होनदों। क'क्राझार माबायाव मा होनो आं खोनानो मोन्दों, आइ एम नट सियर, इभेन द' आं खोनादों जे 16 बिगा गुवाहाटि नोगोरावहाय बिथाङा हा दङ। गुवाहाटि नोगोराव 16 बिगा हाखौ बबेबायदि मानसिया बायनो हायो जाय मानसिया जाख्ल'आखै। गतिके बिथांनि 3,000 जाख्ल'नाया जे प्रमान, बेखौ दिनै हेलिकप्टार सालायनायनि गेजेरजोंनो हमनो हागोन। इउपिपिएलनि दैदेनगिरिया हाग्रामा महिलाखौ फ्लाइं किस होयो, मा बुंनो? जोंनि बिटिआर बासिया बिथांनि फ्लाइं किकखौ सहायनो हायैनिनो दिनै दोलै नोगोरै गासैबो जाथि जनगोष्ठिया बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनाव जइन जादों। गाबोन मोनाबिलियाव नोंथांमोना नुनो हागोन। गाबोन नङाबा समफोर 20,000 मानसि लानानै सानै बिपिएफनि दैदेनगिरिया इउपिपिएल दोलोआव जइन जानो फैगासिनो। आरो बिथांनि फ्लाइं किसनि खोथा नङा, फ्लाइं किकनि रिजाल्टखौ मोननो थांगासिनो।